तामुलपुर जिल्लायाव बे खेबाव दावबायफैगोन मिरु नखर मन्थ्रि अमित शाहआ सा सानजा ओनसोलनि देरसिन हाथियार दोनथुमसालिनि अन्थाइ खाम्फा गायसनना होफैगोन दिनै नखर मन्थ्रि अमित शाहआ। जोङो नखर बेंगिरिखौ एबा जोंनि होम मिनिस्टारखौ वेलकाम खालामदों। तामुलपुरनि सेनिगावआव मोनसे गोग्लैसोनाय ओनसोल, बे ओनसोलाव दिनै सेन्ट वेस्ट जेखिनिखि सेन्ट्रेल वर्कशप एन्ड स्टोर होननानै बुङो आर्म्सनि CAPF नि थाखाय बानायगोन। दा बेखौ लानानै जों गोजोननाय मोन्दों आरो बेखौ गायसननाय लोगो लोगोनो ओनसोलाव जौगानाय फैगोन। बेनि लामा सामा बेवहाय मार्केट आरो बेयाव मोनसे टाउनशिप जागोन आरो जोंनि ओनसोलनि लाइमोनफ्रा डिफेन्सआव रिक्रुटमेन्ट जानायनि थाखाय एबा डिफेन्सआव हाबनायनि थाखाय माखासे खाबु आरो माने लामाफोरखौ बेवहाय मोनगोन। दा बेनिखायनो नैबे अनुस्थानखौ एबा इन्स्टिट्युसनखौ लाबोनानै जों जोबोद गोजोननाय मोन्दों आरो दिनैनि दिना जोंनि थाखाय मोनसे बड'लेण्डनि थाखाय मोनसे गोजोननाय दिन। मानोना भारतआव दिनै नैबे नैथि गिबि सेन्ट वेस्टनि उनाव नैबे BSF नि नैथि सेन्ट वेस्ट, बिनि गेजेरजोंनो जेसेबां डिफेन्सनि आर्म्स बेवहाय एसेम्बल जागोन, बानायनाय जागोन आरो बिथांमोना बेवहाय नर्थ इस्टनि गासैबो स्टेटआव गासैबो पेरामिलिटारि फर्सनो बेखौ गथायगोन। गिबि मन्थ्रिया बुंनायनि उनावबो BPFनि बिथांमोना बुंबाय थादों जे माने BTC गभर्नमेन्टआ सोलायनो हागौ। नै गिबि चिफ मिनिस्टारा बुंनायनि उनाव बुंबाय थानायनि मेन जाहोनानो जाबाय बिथांमोननो पावार नांगौ, बिथांमोननो फैसा नांगौ। बेनि बादैथ' बिथांमोना जेबो बुजिया। थांनाय 19 बोसोराव माने बिथांमोना जेरैबायदि सासन सालायबाय, दा बेखौ लानानै जेरैबायदि खोथा बुंदों आरो बेनिख्रुइ मेडियाया बांसिन बेखौ बानायगासिनो दङ, बेबायदि जेबो गैया। आरो मोनसे खोथाखौ आं दिनै बुंनांगोन जे बिथांमोना जुदि रायजोनि थाखाय एसेबां सिन्था खालामोबा थांनाय 1.5 बोसोराव बेसेबां काउन्सिल जाबाय, मोनसेबो काउन्सिलाव हाग्रामा महिलारिया नुजाफैयाखै। दा बेनो फोरमायो जे बिथांमोना जे रायजोनि बागै साना, खालि पावारनि गेमावल' थानानै मोजां मोनो, कनस्पिरेसियावल' थानानै मोजां मोनो। बे जोंनि जेबो खहा खालामनो हानाय नङा आरो बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजाखौ जों सिबिनो जेरैबायदि आवगायबोदों ओरैबायदि आवगायलांबाय थागोन। बिटिआरनि एकर्डखौ गोबां दफाफोरा मावफुंजायाखै बे समाव सार माबायदि? बे मावफुंजागासिनो दङ। 1.5 बोसोराव कभिड दङमोन, दा कभिडआ लासै लासै जोब्बाय, दा लासै लासैनो गासैबो सिजिलाव फैगासिनो दङ।